borok no nai nai se borok satokhe borok harsinai borok once good night dinoro hani tong hani birmanayao hatani borono kijona naika hani tong hani birmanayao hatani borono kijona naika bishabonaika bishibanoka bishabonaika তিনি অমরনগরনীয় মহরাম গামিও जों তিনি টিপ্রা মথানিङैनि कायसा पान्दा जों संसालायखे आं बेलायखेना हामैमारो सिनि आमतनि जे नेतृबृन्द रंनो তিনি आरो जों मिटिं आसुकमानि उद्देश्य अंकाबना जे आमतली गुलागाटी केन्द्रनि सिनि जे महाराज भाई दागिजाक ब्लक कमिटी सिनि रिजनल कमिटी बा बोर्ड कमिटी खालामनायनि उनाव जे याप्रि नामाने आबो दिनै आरो याप्रि कायसे नाजाखा जों आरो कमिटी खालायखा सुदावबो सिमिबिया थांनाय सालनि सिगांबो जों जन्मजनगर पेकवार जला आरो जों कमिटी खाखा ताबो आमतिखेना सारा त्रिपुरायाव जों सिनि अ महाराजनि सिनि त्रिपुरा बदल मथा गोरों गोरों जागायाव जों ताबो आमति कमिटी खाय दङ जों खाख्लायो जों सिमिया दङ सिनि अबजार्भार जेबाबे दायित्व नावैनाय अ कमिटिर खादा खाजाखा खाजागिया बरगो खबर नाय दङ सोंबाय कोअपारेट खाय दङ अबन बागै आसा खालायो जों अ त्रिपुरा मथा त्रिपुरा राज्योआव बुवाग्रा सঠিক लामाते इनाय सिनि बरक बुग्राय बाक्सा फायानो होनाय आं खायो दिनैनि अ जागायाव जे कमिटी खाजांनावबो बक कन्स्टिट्युएन्सि क्लाय अमा आमतली गुलागाटी खरक बुजुनाते कमिटी खाजा 34 জন তিনি যে মহরম কামিও ত্রিপুরা মথানি যে লোকেল কমিটি এবং তাই ব্লক কমিটি যে খালাইমানি পান্ডা মই ব্লাইকেনা সাকসেসফুল নখা তামনি বাগै হিনবা তিনি যে ও পান্ডাও যে ফাইকা অম যতন ফানগানাং এবং শিকলা রংন বেশি ফাইকা একাই বুড়ি রগবো ফাইকা সিনিয়র রগবো ফাইকা একাই চিনি তিনজনা অবজার্ভার যে তংনাই বরব তিনির উপস্থিত আবুনি বাগै তিনিনি যে ও পান্ডা খালাইমানি মই ব্লাইকেনা মোসাংখা এবং ব্লক কমিটি খালাইমাবো ব্লাইকেনা সাকসেস সংखा होननाय आं मा मानसुगौ तामनि हिंखाखाय अ ब्लक कमिटी खामानि सुदु जों ब्लक कमिटी खाखायनो पाइया जोंनि बुबाग्रानि इमां जोंनि बुबाग्रानि बुसकांगो तामो खालायनानै खालाया जों अमनो गामि आमसायो तुनो रिनानि एबं गामि आमसायनि ताखुक बुखुक रंनो जों बुतेके थानसा खालायै बुसकांनि सालो सभाव थि खालायनानै अमनो अ जेसिनि लोकेल कमिटी एबं ब्लक कमिटी बरक सामुंटांमानि बिसिंतिनो बरक नायसिन बरकनो सापनाय थुमसा खालायनाय एबं थानसा खालायनाय होनना आं खालायो एबं आं तेबो सानानि मुसुमाखायम जे बुसकांनि सालो त्रिपुरा हास्तेबो चिनि जे सभा जे चिनि जे मथानि जे सभा अ सभा एमन फानक्रागमान होनना आं खालायो तामनि हिनबा म कायसा लाइबुमानि सभा हिनमानो चिनि बुबाग्रा सिसाका चिनि दफानो तैयै बिनि सुलगानुखा पुइलाबो जाति उलोबो जाति नंखाय चिनि जातिनि बागैनो बतिनि सिसाखा बोसाखा जों किरिनानि करै चिनि लाइबुमानो तैयै बताबो केस खालायतंगो सुप्रीम कोर्ट दगो तैयै गाय जता सुप्रीम कोर्ट जे डकुमेंट्स रखा जे साफिसियेंट डकुमेंट्स रिखा रेफारेंस रखा मताई के बोरी मैं ताबो जरा भारतबर्षव ओंखाय चिनि बुबाग्रा सिमिनो अमनो रिमानो आबुनि बागैनो बुसकांनि सालो जे एनआरसी नि जे केस एवं जों जततुक खानामानि 18 तारिख मार्च जे सुप्रीम कोर्ट जे फाइनल जे जे हियरिंग माने एवं आदिनो जे बार्डिंग माने आबो बाय जों कायसा फर लामा नायथुक मानाने
এবং जों थाख्लायो आबो बुबाग्रानि तिखांबायनो जों अ लामानो नायथुगै मानाय थांनायनि लामा ओंखाय आंहाबोनि बागैनो जतनो कयना मुसुंगो जों ताबो गोसा गुफुर गोख्रां हिन्नानि जराया जों थानसा खालायै जों बुबाग्रानि लगियाव तंगै चिन दफाना मुथांनानै चिनि हानो जों ताइसा फिरगै माननानै अबसे जों सबा खालायना नांनाय राजनैतिकखाय उला सुबुंसिनाय जों प्रथम दफानो जों मा मुथांनायसिनाय आसाम हामबाय बुसकांनि एडिसि इलेक्शन 2020 इलेक्शन फाइ दङ तिप्रामो थानिंगे जे आमाके कमिटिर खाजागै दंमानि बुसकांनि क्राक सभा नाहार मुंतामो जों बुसकांनि जे सभा ताबुकफोनो चिनि बुबाग्रा दिसन याखो हंगाकाय चिनि ताबु मेन एमां हिंगाकाय जों जे चिनि दफानो बाहायके फियगनाय चिनि हानो बाहायके फियगनाय अमसे तबे डेमोक्रेटिक पार्लियामेंटारि सिस्टेमो हंगाकाय गणतंत्र संसदीय गणतंत्र वो हंगाकाय बुटो बुसानानि तंगो